जोङो हयथ' गुबुन हान्जाया दासिम होआखै खिन्थु एपिबि पार्टिया गांसे गोसोखां बिलाइ मेम'रेन्डाम जोङो CEM प्रमद बर' बिथांनोबो जोङो अफिसाव गथायदों। बिटिसि हालामावहाय मानसिया साननाय बादि सोरबा भट बोखावनो जोंखौ लोरबां खालामनो नङा, नाथाय जोङो बिटिसिखौ गोख्रों खालामनोसो जोङो बिबान लानो आरो बाहागो लानो थाखाय एपिबिखौ जोनोम होदों। जोबोर नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअनि सायाव आं शेयार खालामनो सानलायबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै ला, आङो बेखौनो गुरैयै खावलायनाय थाबाय। नै दा जोंनि बिटिसिआव एबा चिरां डिस्ट्रिक्टआवबो मोजां सुबिदा मोनदों आरो एपिबिखौ गोबां गोहोम खोख्लैगोन बायदि नुयो रायजो राजानि सापर्ट लानायाव आरोखि। दा जोंना मानाव गेदेर बिटिआरनि CM प्रमद बर' सारनि माखासे मावनायखौ फसायला जानांगौ आरो रायजो राजाफ्रा। दा ओंखायनो माखासे NDFBनि जे सिमां आरो मिजिंखौ जाफुंहोनो थाखाय एबा डक्टर अनजालि दैमारि मेडामखौ जे फैगौ बिटिसि बिसायख'थियाव एपिबि हानजाखौ देरहासार खालामनो थाखाय गोबां रायजो राजाफ्रानो मदद खालामगासिनो दङ। दा गोबां जायगाफ्रावनो अननाय आरो रायजो राजानि बजबनायखौ मोनदों। बिदिखौ नायनानै लाग्रोनि मानाव गेदेर अनजालि दैमारि मेडामा मा बुंदों, बेनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। जोङो हाबगोन। गिबियावथ' जोंनो बे बिटिसि हालामावहाय गासैबो मोनसे बिकल्प बा गुबुन राहा मोनसे नागिरनानै दङमोन, अल्टारनेटिभ मोनसे, बेखौ जोङो थोंजोङै होदों। दिनै इनफेक्ट जायफ्रा थाखानाय हान्जाफोरखौ आंगायदोंमोन बिसोरो हरै जाया हरै जाया, सोरबाया नेसनेल पार्टिफ्रावनो हाबनानैब्लाबो थागोन बेबायदि साननायफोरखौ दिनै जों होबथानो हादों। जे गोबां रायजो राजाया जोंजों फैदों। बेबादिनो जों सानो जे जोङो जोंनि बे बिटिसि हालामावहाय मानसिया साननाय बादि सोरबा भट बोखावनो जोंखौ लोरबां खालामनो नङा, नाथाय जोङो बिटिसिखौ गोख्रों खालामनोसो जोङो बिबान लानो आरो बाहागो लानो थाखाय एपिबिखौ जोनोम होदों। अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि नैबेयावहाय जोंहा काजोलगाव डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय। मोजां गोख्रों सोद्रोमाफोर जों मोनदों आरो दैदेनगिरिफोर मोनदों। जों आसा खालामो बेनि गेजेरजों जोङो दिनै चिरां डिस्ट्रिक्टआवहाय खामानिखौ मोजाङै मावफुंलांनो हासिगोन। बे जानोनो हाया। मा पलिटिकेल पार्टि दानो सोरबा सोरखौबा थुनज्लायनांगौनिथ' खोथा गैया। अलरेडि सोरनिबा फाव फान्दायनायाव दिनै जोंनि जि थै जिउ होनानै मोननाय बिटिसि, बेयावहाय अलरेडि नेसनेल पार्टिया हाबखांखाबाय। बेनि थाखाय दायनिगिरिया सोरबासो अलरेडि हाबनाया। दा जों बेखौ बोरै गाबथाबायनो हागोन नामा? जोंहा बायदिसिना जोंनि 6 शेड्युलनि जि पावार फांसन्स गोहोफ्रा कार्टेल जालांबाय थागोन, बेफोरखौ जों हमथानो हागोन नामा? जोंनि जौगाबोनाय बा सिखांबोनाय जा लाइमोनफोर, यां जेनेरेसनफोर, बिसोरनि इयुनखौ जोङो मोजाङै दिदोम मोनसे मोजां राजखान्थियारि आबहावानि सिङाव लाखिनो हागोन नामा? दिदोम सान्थि लाबोनो हागोन नामा? बेफोरखौ साननानैसो जोङो बे एपिबिखौ दानाय जादों। रावनिबो थुनज्लायनायाव बे बुंनांगौखाय सोरबाया बुंदों, बाट बे जानोनो हाया। दा जों रावखौबो दाय होनानै एपिबिखौ दायाखै, सोरखौबा सुथुर साननानैबो जोङो एपिबिखौ जोनोम होआखै। नाथाय जों नुहुरदों जे जोंनि यां जेनेरेसन एबा लाइमोनफोरनि इयुना मोजां नङा बिटिसिआवहाय। जों बिटिसिखौ ओरैनो मोनाखैमोन, थै जिउ होनानै मोननाय। सोरबाया दासिम जेलाव दङ, बेवहाय जेलाव थानायफोरखौ मान होनानै, मुंख्लं जानायफोरखौ मान होनानै, जायफ्रा जिनाहारि खालामजादों बिसोरखौ मान होनानै, जायफ्रा बुख्रुब सुख्रुब खालामजाबाय, इनाय अनागारै पुलिस, आर्मि, CRPFफोरजों इनाय अनागारै बाहायजाबाय, बिसोर गासैखौबो मान होनानै आरो जोंनि थाखानाय, जों बांद्राय मोनासैबाबो जि मोनदों बे थाखानायखौ जोङो होबथानो थाखायसो जोनोम होदों। आरो गुबुन जा हान्जा दंखायो बिसोर गावनि खामानि मावलांगोन, जों जोंनि खामानि मावलांगोन। नङा, बे नोंथाङासो नुवाखै खोमा। जों अलरेडि एपिबिनिफ्राय जायगायाव थांबाय, थांनानै रायजो राजाखौ लोगो हमहैबाय। जोंनि एपिबि हान्जानि स्थितिखौ जोङो क्लियारलि जोङो बुंबाय। लोगोसे जोङो हयथ' गुबुन हान्जाया दासिम होआखै खिन्थु एपिबि पार्टिया गांसे गोसोखां बिलाइ मेम'रेन्डाम जोङो CEM प्रमद बर' बिथांनोबो जोङो अफिसाव गथायदों आरो आं गावनो पार्सनेलि प्रमद बिथांनो आङो सफ्ट कपिबो हरदों। बेवहाय जों थांदोंबो, जोंनि स्थितिखौ जोङो क्लियार खालामदों आरो जोङो मेम'रेन्डामबो होदों, बेखौ जाहाथे नायफिनो। आं बेखौनो खावलायगोन बिथांमोनखौ जे जों जिहेथु गादिनि पावारनि थाखाय नङा, थाखा फैसानि थाखाय नङा, जोङो
थाखा फैसा आरो नंखायनि सायाव थागोन आरो जों मोनसे गिदिर बिबानसो लानो फैदों जोंनि बे राजखान्थिया मोनसे सोमावसारनायसो जागोन जे खौसेनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय मोनथायनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय आरो जौगाथायनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय आरो लोगोसे दिदोम सान्थिनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय बेवहाय बे गिदिर बिबानखौ लानानै जोंनि दिनै दाफुंजानाय डिस्ट्रिक्ट आफादाव काजलगांव डिस्ट्रिक्ट आफादाव थानाय बयबो दैदेनगिरि आरो बाहागो मोननायफ्रा सिरियासलि खामानि मावगोन होननानै आं मिजिं खालामो। मोनसे खोथाखौ मिथिनो लुबैदों दा ना जों दासिम माबेयाव गेलेगोन बेखौहाय जोङो थांखिखौनो लाथ'वाखै जों दा बे दाननि जुन दाननि 30 अक्ट'सिम जोंहा मोनसेल' सिंगोल हाबाफारि बे जाबाय कमिटिफोर दानाय डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि आरो प्राइमारि कमिटि आरो बुथ कमिटि बेवहाय बे दाखांजोबनानै जुलाइआवसो जोङो जा इलेक्सन एबा बिसायख'थि फैगासिनो दङ बेनि थाखाय सावरायगोन आरो जों दासिम मोन 40 सिटाव गेलेगोन ना मोन 20आव गेलेगोन बेखौबो जों थांखि लागोन गासैबो इलेक्सन रिलेटेड बाथ्राफोरखौ जोङो जुलाइनिफ्रायसो सावरायगोन। रायजो राजाफोरा दासिमाव माबोरै समर्थन खोब मोजां समर्थन होदों जों जेसेबां सानदों बेनिफ्राय गोबां फ्राय दा सानफ्रोमबो गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्राय खालि जोंनिथिं मानो जइनिं लाफैयाखै मायाखै बेखौल' बुंहरबाय थादों खिन्थु जोङो दा पाब्लिक जइनिंखौ जों लाथ'वाखै जों गुबुन हान्जानिफ्राय दिनै साब्रै फैदों जइन होदों बिबान लादों जइन होदों बिबान लादों बे टेक्टिक्सआवसो जोङो खामानिखौ मावलांबाय थादों जोङो बेफोरखौ फोसावाखैबो जों एसे ल' प्रफाइल मेनटेन खालामनानै दङ खारन जोंहा कमिटिफ्रा जाजोबाखै आरो जोङो बेनिखाय गोदान हिसाबै कमिटिफोरखौ कमप्लिट खालामना लानानैसो जोङो पाब्लिकनि गेजेराव अपेनलि थांगोन आरो अपेन जइनिंखौ मावगोन बेवहाय आं रायजो राजाखौ खावलायो जाय जोंखौ मदद होनो गोसो जेराव दासिम हांखुर जानानै नेनानै दङ आरो साननैसो नेबाव जों जेरावबो थांगोन आरो जों बयखौबो जइनिं खालामहोगोन जोंनियाव जोङो नाजावगोन। अल्टारनेटिभ बिकल्प सादिन जोंनि बिटिसिआव रावजोंबो दैदेनजायै बर' हारिनिनो मोनसे संबिधानाव बिटिसिनि सुक्तियाव बिटिसि एकर्डआव ख्रा लिरखानायखौ जों बेनिफ्रायसो बांसिन मोननो थाखाय मोनसे राजनितिकनि स्ट्रागल खालामनाय एबा जोंनि जाति गासै जनगोष्ठीखौ दानायनि माखासे मोजां बड'लेण्डआव मडेल जे बड'लेण्ड जानाय बायदि बेखौ मानाव गेदेर डक्टर अनजालि मेदामा सानदोङो आरो बे इपिबि जे राजनिति हान्जाजोंनो बेजोंनो मोनसे गोबां मोजां सफैगोन होननानै आंबो सानो आरोखि दा फैगोन बिटिसि जे बिसायख'थियाव जे इपिबि हान्जाया जेराव गामिफ्रावनो हाबामायनो बियो मोजां मोनसे परिस्थिति फैगोन एबा रायजो राजाया मोजाङैनो हेफाजाब खालामगोन होननानै रायजो राजाफ्राबो गोबां हांख्रायगासिनो दङ जोंनिथिं मानो फैयाखै बेफोरबायदि आरोखि अब्ला आं बाराखौ बुंनो साना मानाव गेदेर डक्टर अनजालि जे मेदामा जे इपिबि जे हान्जानि जे माखासे प्रेसिडेन्ट जानानै गोबां बड'लेण्डनि थाखाय जोंनि बिटिआर एबा बिटिसिआव मोजां गोहोम खोख्लैनो माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो बेखार जेंनाफोरनो माखासे माब्रैबा सल्भ खालामनो हागोन जे इयुनाव मोजां जालांगोन होननानै रायजो राजायाबो सानदों अब्ला जोङो माखासे नै दा बिटिसिआव थानाय बिटिआरनि जे इउपिपिएल सरकारा मा मावदों मा मावाखै नै दासिमावसो माखासे इलेक्सन सफैबाय ना इलेक्सन सफैनाय गोबाव समनिफ्राय दोननाय माखासे जे गुन गोनां सोलोंथाइफोरखौ दासो एसे एनै साख्रि सोसनदों आरोखि बियो मोनसे पलिटिकेल माबा जानांगौ जाहाथे बे मुहूर्तनि दा बिटिसि जेन'बा इलेक्सन जाहांआव जिखुनु हक जाया माने जायफ्रा मोनदों मोनथों जोंनि गोबां मोनबावनांगौ दङ आरो जोंनि माखासे इन्डास्ट्रिफोर खालामना होयोब्ला मानाव गेदेर सिएमआ मोजां जागौ आरो जोंनि बिटिसिनि थाखाय मोजां जागौ आरोखि जिखुनु जाया माने फैगोन बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा सोरखौ होनानै भटआव देरहासार खालामगोन बे रायजो राजानि गोसोआव दंखासै अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव जुदि मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।